जमदुवार बियाबनि सिङाव थानाय खासियाबारि आर'नाइ गेलेग्रा फोथाराव UPPL दोलोनि जयनिं हाबाफारि खुंफुंदों। बे जयनिं हाबाफारियाव 4,000निबो बांसिन गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जगदान जादों। दिनैनि जयनिं हाबाफारियाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीजों लोगोसे आसामनि केबिनेट मन्त्रि उर्खावगोरा ब्रह्म, MLA लरेन्स इस्लारि, MLA जिरन बसुमतारी आरो UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिमोनजों लोगोसे UPPLनि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लादों। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि आरो आसामनि केबिनेट मन्त्रि उर्खावगोरा ब्रह्मआ मा बुंदों खोनासंदो। दिनै जमदुवाराव जि UPPLनि मोनसे सुबुं मा जादों बोसोरसालिया जुथुम्मा आरो बाहाय जयनिं प्रग्राम जादों। बे जयनिं प्रग्रामखौ हाजार मानसिफोरनि जि मोनसे जगदान बेखौ नुनानै जोबोद आङो रंजाखांनाय फैदों। मानो होनबा जमदुवाराव जों थांनाय बाराव जेनदोंमोन इलेक्सनाव, नाथाय माने এইবাरनि जि सुबुं बेखौ नायनानै नुयो जे 2025आव UPPLआ जमदुवार समस्तिखौ देरहागोन आरो गावनि आखायाव लाबोनो हासिगोन बे रोखा। नुदों आङो ससियेल मिडिया निउज मिडिया बाहाय नुदों। आंहा बुंनांगौ जेबो गैया, सोरबाया बबेबा दलाव थाङो मायो बे बिनि अधिकार। नाथाय आं मोनसेबो खावलायनाया मा, खायफा सुबुंफ्रा माखासे सुबुं दङ जायफ्रानाखि एखेबारे जातीयताबादि मोनसे आन्दलनखौ दैदेनबोदों, नेतृत्व होबोदों। बिसोर बाराद्राय सोलाय सोल' जायाबालाय हामगौमोन, आं बेखौल' खावलायनो लुबैयो। नाथाय बिथाङा बबे परिबेसाव बहा मा थांनो नागिरदों दाबो थाङाखै, आं बुंनो हाया थांगोन होननानै। नाथाय बबे परिबेसाव बहा सोलायलांनो नागिरदों आं माबेहाय बुंनांगौ जेबो नङा। बेखौनो आङो खावलायगोन जे मोनसे हिस्ट्रिया बिथांमोनजों लिंक दङ आरो बिथांमोननि हिस्ट्रिया जाहैबाय जातीयताबादि आन्दलननि हिस्ट्रि। बेखौल' रैखा खालामलायनो हायोबा गाज्रि नङा। दिनैहाय जमदुवारनि 4,000निबो बांसिन गुबुन गुबुन हान्जानि सुबुंफ्रा दिनै UPPLआव हाबफैबाय। दिनैनिफ्राय जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय, जोंनि UG ब्रह्म सार दैदेननाय, गबिन्द बसुमतारी दैदेननाय जे हान्जा UPPL हान्जा, बियो जमदुवार समस्तियाव जे देरहाबाय बेखौ दिनैनो जों फोसावनो हाबाय। नुबाय रोजा रोजा सुबुंफोर दिनै जइन जादों। जोंनि हान्जानि नीति आदर्शखौ मोजां मोननानै, जोंनि BTR सरकारनि हाबाफारिखौ मोजां मोननानै दिनै बयबो दले दले जोंनाव जगदान जाफैबाय। BPF हान्जा आरो हाग्रामा महिलारिया जाहैबाय बड'लेण्डनि जाखां बिदिन्था आरो UPPL आरो प्रमद बर' सारा जाहैबाय जोंनि बड'लेण्डनि जाफु आरो इयुन बिदिन्था। बेखायनो दिनैहाय जोङो BPF आरो हाग्रामा महिलारिनि बाथ्राखौ रायज्लायनो गोनां जेबो गैला। रायजो राजाफ्रा दिनै जोंनि खामानि मावनायफोरखौ मोजां मोनदों, UPPL हान्जाखौ मोजां मोनदों। जों जे दिनै बड'लेण्ड ओनसोलाव सान्थि गायसनबाय, बयनोबो न्याय होबाय आरो जौगानायनि फारसे जों आगान सुरबाय, बेखौनो मोजां मोननानै दिनै रोजा रोजा सुबुंफ्रा जोंजों मोनफ्रोमबो समस्तियावनो जइन जागासिनो दङ।